UPPL नि प्रमोद बर' गोविंद बसुमतारी फेरेंगामोननि थांखियानो जाबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि खौ बोरै धंस खालामनो हागोन बोरै नोरजिया खालामनो हागोन बेनि मोनसे पलिसि लानानै निकृष्ट राजनीति बिथांमोना गेलेबाय थादों। जोंहा देग्लाय 32थि एनडिबि नि मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ देग्लाय सनितपुर आरो बिश्वनाथ मोननै जिल्लाजों लोगो नांनानै नैबे दैमालु गेलेग्रा फोथाराव जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों आखायाव लादों। दा बावहाय जोङो गासै जोंनि बारग' दावहायाव लोगो बिथांमोनखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि नि जानानै बयखौबो फैनो थाखाय जोङो बेखिनि समाव खावलायदों आरो खाथि खालानि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ आरो मुंख्लं नखरफोर दङ बिथांमोनखौबो फैगौ बे 14 सेप्तेम्बर सानखालि नैबे गहपुर ओनसोलनि दैमालु सेन्टारनि जे गेलेग्रा फोथार बे फोथाराव बयखौबो नुजाथिफैनो थाखाय जोङो गुरै खावलायहरदों। दा बावहाय जोंहा जेबो थांखि गैया। जोङो मात्र बाहाय हारि थामोन्था रैखाथिनि थाखाय दावहा होबोनायाव एनडिबि नि मुंजों बा एनडिबि आफादनि मुङाव हारिनि थाखाय मुंख्लं जाबोनाय जायफोर बिर जोहोलावफोर बिथांमोननि 32थि जे मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौनो जोङो गुबै थांखि हिसाबै बा गुबै बिथा खालामनानै जों फैगौ 14 सेप्तेम्बर सानखालि जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार लानाय जादों। बे हाबाफारियाव मानसिफोरखौ गेदारिं जागोन बायदि सानो जानांगौ गासै अल आसामनि फैगोन। दा अल आसामनि फैगोन हिसाबै जोङो 1000सोखौ जों दोनदों। दा बेवहाय आलासि महरै सार रन्जन दैमारिमोन बायदियाव बाहागो लाफैनो हागोन नामा दसेनि थाखाय ओंखारबोनानै? दाथ' बावहायथ' रन्जन साराथ' सासे कनभिक्टेड जेरावनाखि माने बे कनभिक्टेड जाना दं दा जेरावनाखि बे जेलावसो दङ। दा जेलाव थाखानाय मानसिखौथ' सरकारा बे मुंख्लं साननि थाखाय सानसेनि थाखायथ' बर'नानै हरनाय नङा। बेयो मालाबाबो जानाय नङा आरो जिहेतु बावहाय उदालगुरियाव खुंनाया जाहैदों दा सोलिबाय थानाय जाय UPPL सरकार बे सरकारा खुंदों। दा बावहाय मुंख्लं सानखौ खुंनायाव जोंहा सोरखौबा बादा होनांगौनिबो गोनांथि गैया आरो बुंनो गोनां गैया। जेरावनाखि बे मुंख्लंआ गासै हारिनि थाखाय जादों जितिया बेखौ मावनो मोननाया बयहाबो मोन्थाय दं। नाथाय जोङो बावहाय उदालगुरियाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि हिसाबै बा खौसेथि बारग' एनडिबि आफाद हिसाबै जोङो बाहाय लोब्बा गैया। जोङो खौसेथि बारग' एनडिबि आफादा दुलाराय आसामखौ लानानै नैबे दैमालु गहपुरावसो जों खुंनाय जागोन आरो दा बेवहाय 14 अक्ट' सानखालि रायजोफोरखौ माबायदि बाहागो लाफैनो खावलायगोन? जों बेखौनो खावलायगोन रायजो राजाफोरखौ जाहाथे रायजो राजाफ्रा गोसोआव माबा मोनसे साननानै जाहाथे फैयालासिनो थानाङा। बे जेरावनाखि आं दहाय एसे बुंलांखाबाय हारि थामोन्था रैखाथिनि थाखायसो मुंख्लंखौ बयबो जादों बा गावनि जिउखौ दिनै हारिनि नामाव बावदों। दा बिसोरबायदि बिर जोहोलावखौ सिबिनांगौ बे सिबिनांगौ गासै रायजो राजानिनो मोनसे गिदिर बिहोमा दं। दा बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि नि जानानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ आरो लाफैनांगौनि थाखाय गुरै खावलायहरनाय जादों आरो उदालगुरिनि काजियामाटियाव खुंनो थाखाय बिसोरो थामथिम जादों। बे एक्सुवेलि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि नि बा एक्स एनडिबि नि कुनु मोनसे अर्गेनाइजेसननि नङा बियो। बेहाय मुंख्लं बांबोरगोरानि मुङाव मोनसे फाउन्डेसन दङ। बे मुंख्लं बांबोरगोरा फाउन्डेसना बेखौ अर्गेनाइज खालामदों आरो बेखौ स्पन्सर खालामदों UPPL सरकारा। बेहाय बुंनो थांब्ला थांनाय UPPL सरकारा थांनाय 4 बोसोराव माने मुंख्लं सानखौ बिदि खुङाखै आरो बेबायदि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि नि जिखुनु माबायाव बिथांमोना मदद हेफाजाबबो होआखै जिखुनु प्रग्रामाव। नाथाय देग्लाय जिहेतु फैगौ इलेक्सन खाथियाव सफैबाय
एक्स एन डि बिफ्राबो मोनसे फर्स बे फर्सखौ बोरै बोननानै लाखिनो हागोन बेनि मोनसे निकृष्ट मोनसे राजनिति खालामदों आरो बेहाय जों मिथिनायाव इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि बारग' एन डि बिनि सोद्रोमाफोरखौ किसुमान प्रलोभन होनानै बिथांमोना लेंहरदों बिथांमोना गावसोरनि किसुमान एजेन्टफोरखौ गामि गामि जायगा जायगा थिनहरनानै बुंदोंनो जे एसग्रेसिया होगोन थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साकरि होगोन बेनिफ्राय रिहेबिलिटेसन होगोन गतिके जोंनाव फैनांगौ जोंनियाव बे जितु अर्गानाइज खालामदों बेयाव बाहागो लानांगौ बेबायदि मोनसे निकृष्ट राजनिति खालामदों इउपिपिएलनि प्रमद बर' गबिन्द बसुमतारी फेरेंगामोननि थांखियानो जाबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिखौ बोरै धंस खालामनो हागोन बोरै नोरजिया खालामनो हागोन बेनि मोनसे पलिसि लानानै निकृष्ट राजनिति बिथांमोना गेलेबाय थादों आरो बेहाय जिथुनाखि काजियामाटी बे ओनसोलाव मोनसे रंगमंच जाय इउनाइटेड एन डि बिनिफ्राय आजिरा लानाय बारग' एन डि बि बिथांमोना मुंख्लं बांबुरगारानि नामाव अपेन स्टेज मोनसे कमिउनिटि हल दंमोन बे हलखौनो रं सं फोननानै आरो इउपिपिएलनि गबिन्द रुजुग्रामोना बेनि नामखौ सोलायनानै मुंख्लं रन्जित बसुमतारी टाइगार बिथांनि नामाव नामखौ सोलायनानै बेखौनो जोंनि बारग' एन डि बि आजिरा लानानै थानाय जोंनि रंगा बिलिफां बिथांमोना बेखौ अनुस्थान मोनसेखौ बानायदोंमोन बेखौ आरो गावसोर रं सं फोननानै बे नामखौ जोहोलाव बांबुरगारानि नामखौ सोलायनानै मुंख्लं रन्जित बसुमतारी टाइगारनि मुङाव बेखौ आरोबाव गबिन्द बसुमतारी थांनानै बेखौ अपेनिं खालामहैदों बे जोबोद माने लाजिनांथाव बाथ्रा नंगौ रन्जित बसुमतारीयाबो बिथाङाबो सासे फार्स्ट बेचनिमोन आरो बिथाङा नेपालाव मुंख्लं जादोंमोन नेपालाव दुथांफ्रा बिथांखौ बुथारदोंमन बिथाङाबो जोंनि आफादनि सासे मुंख्लं नाथाय बिथां मुंख्लंनि मुङाव गुबुन जिकुनु अनुस्थान प्रतिष्ठान लाबोनो हायो नाथाय सिगां थाखानाय मुंख्लं बांबुरगारानि नामखौ सोलायनानै गुबुन मोनसे नाम होनानै बेखौ अपेनिं खालामनाया बे गिबि मुंख्लं जोंनि जायनिफ्राय जों मुंख्लं सानखौ जागायजेनदों मुंख्लं बांबुरगारानि नामखौ सोलायनानै गुबुन नाम होनाया बे मुंख्लं बांबुरगाराखौ अपमान खालामनायनि बादै जेबो नङा मानो सोलायनो मोननांगौ बे रंगमंचखौ अपेन स्टेजखौ बिथांमोना रिनोभेसन खालामदों जेसेबांखि बिनि नामाव अनुस्थाना जाया मानो रिनोभेसन खालामा मानो लुदेरा मानो बे मुङानो थानांगौ जे फार्स्टनि जायनि मुङाव बेखौ उत्सर्ग खालामदों बावदों बिथांनि नामावनो बे अनुस्थाना थानांगौ नाथाय पुरुना बुस्थुखौनो रं सं फोननानै रिनोभेसन खालामनानै गुबुन सासेनि नाम होनानै बेखौ गबिन्द बसुमतारी थांनानै अपेनिं खालामनाया जोबोद लासिंसिं जादों बेनि गेजेराव बिथांमोना जोंनिफ्राय जेबो कनसेन्ट लायाखै जोंनाव सोङाखैबो गावसोरनि गोसो बायदि बिथांमोननि प्रग्रामाव जोंनि नामफोरखौ सोना होदों माने बिथांमोना दिन्थिनो नागिरदों जे जों गासैबो दङ होननानै बेबायदि मोनसे दिन्थिनो थाखाय प्रग्रामाव नामफोरखौ सोदों खिन्थु जोंनिफ्राय जेबो कनसेन्ट लायाखै जों बुंखादों जों मोनसे आलादा मोनसे प्लेटफर्म दङ जों इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बि हिसाबै जों गासै बारग' एन डि बिफोरखौ जों बेहाय रिप्रेजेन्ट खालामो जों बेहाय जों जिहेतु गुबुनैनो दिनै बे हिस्ट्रिकेल जारिमिनारि जायगा गहपुरनि बे दैमालु गेलेग्रा फोथाराव जों अर्गानाइज खालामदों गतिके जों बेहाय
बे बाहागो लानायनि खुनु मोनसे माबा थाया गोजोन्थों